गिबियावनो गुगोलाव थांदो, गुगोल क्रमाव थांनानै एड्रेसाव बेयाव टाइप मारिनांगोन भटिं G5, भटिं G5। नैबे भटिं G5आव नोंथांमोना लिरनांगोन भटिं G5 होननानै। बेनिफ्राय नैबे गिबिनिया नङा, नैबे नैथियाव थानाय "Vote for DID Little Masters Archives Audition G5", नैबेवहाय click बानायनांगोन। बेवहाय क्लिक बानायनानै हा सिङाव हाबलांदो। सिङाव हाबलांखांनायनि उनाव नैबेबायदि चार्ट मोनगोन। DID little मास्टारनि कन्टेस्टेन्ट 5नि पिकचारफ्रा बेयाव दंजोबो साबानियाबो। नबजित नार्जारिया गोजौसिनावनो दं। बे गोजौसिनाव थानायाव बिनि नबजितनि गाहायाव, नामनि गाहायाव "Click here to vote", बेवहाय क्लिक बानायदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि नैबे फैगोन, साबमिट खालामनो फैगोन। नाथाय नोंथांमोनहा साबमिटथ' गैया। साबमिट गैयिनि थाखाय नों साइन मबाइल नाम्बारखौ होनानै नाय गिबियाव, जायजों नोंथाङा फन हरनाय नाम्बारजों बेयाव होनानै नाय। बेयाव होनाया मा जादों? "User is not registered", माने रेजिस्टार्ड गैया नोंथांनिया। होमबा मा खालामनांगोन? गाहायाव थानाय बै गोजा "Sign up for free", sign up बानायग्रोनांगोन। Sign आप बानायबा नै बिदि फैबाय। बेयाव इमेल अर मबाइल नाम्बार, ओमफ्राय पासवर्ड। पासवर्डखौ नोंथाङा स्ट्रं मारिनांगोन। नोंथांनि इमेलखौ होदो, बेनिफ्राय पासवर्डखौ नोंथाङा माबायदि मारिनांगोन? स्ट्रं पासवर्ड, जेरावनाखि एट the rate थानाय आरो नाम्बारिं थानाय, केपिटेल लेटार मोनसे जानांगोन, ओमफ्राय माखासे स्मल लेटार जानांगोन। बेबायदि पासवर्ड मारिनांगोन। पासवर्डखौ मारिखांनानै नोंथाङा बेयाव फिलाप बानायदो। नोंथांनि डेट अफ बार्थ, बेसां बेसां डे, मान्थ आरो इयार, बेखौ होदो। बेनिफ्राय इयारखौबो होदो। दा बे जाबाय। दा नों मेल फेमेलखौ सेलेक्ट बानायदो। दानिया बेनि उनावथ' नों प्रसिड बानायनांसिगोन। प्रसिड बानायनायाव मा जादों? माने बे इमेलजों आं हरखांबाय, बेनिखायनो बे सापर्ट जायाखै। बेलेगनिखौ आं हरनायनि, बेलेगनिया जागोन ना जाया नायदो। मानो होनबा आं हरखांबाय अलरेडि, एक्जिस्ट देखायदों। दा गुबुननिखौ आं होनि, गुबुननि इमेलखौ। माने बे बै सिगां नाम्बार होनायाबो आंनि नंखाया, गुबुननिसो। बेनि इमेलखौ होनोसै आं। बै नाम्बार थानाय जि नाम्बाराव माने बे इमेला दं, बेखौ आं एबार होनोसै। जागोन ना जाया नोंथांमोना नायलांदो। इमेलखौ होबाय आं, पासवर्डआथ' होनाय दंखायो। एबार प्रसिड बानायबाय आं, प्रसिड बानायबाय एबार। "Thank you for showering your love. Your vote for Nabajit Narzary is registered." Yes, बे जाबाय। बिथांनाव इमेलजों थांबाय भट मोनसे इमेलजों, आरो इमेलखौ होनानै नोंथाङा बेनो भट हरबाय।